खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ दुलाराय बर' फरायसा आफाद थामहिनबा एबसुनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि मासि लानानै दैदेननायाव मैया काजलगावआव थानाय चिरां जिल्ला एबसुनि गाहाय मावख'आव बर' माहारियारि आफादफोरजों लोगोसेनो मोननै आयदानि सायाव सावरायनाय जालाङो। सेथियाव दङ आथिखालाव आसाम सरकारा फैगौ 25 नभेम्बर 2025 खालाराव बिधान सभानि गेजेरजों प्रस्ताब लाबोनानै भारत सरकारनो आसामनि मोन 6 हारि फारियै आहम, चुटिया, मरान, मटक, कच राजबंशी आरो आदिबासीफोरनो एसटि स्टेटास होनो थाखाय रेकमेन्डेशन हरनो नागिरनायखौ लानानै सावरायनाय जालाङो। नैथियाव दङ 2020 मायथाइयाव जानाय बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंनाय सायाव गुवारै सावरायनाय जालाङो। मख'नो गोनांदि बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मानगोनां लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी, बोसोनगिरि बि सोमखोर बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। मैयानि जालांनाय सावरायनायावनो फैगौ 25 नभेम्बर खालाराव आसाम आयेन आफादनि जथुम्मायाव गोदानै मोन 6 हारिखौ एसटि खालामनो बिल लाबोनायनि हेंथा गसंथानो आरो थाखानाय एसटि संबिजिरारि आरो राजखान्थियारि मोनथायखौ रैखा खालामनाय आरो फैगौ 10 नभेम्बर खालाराव गुवाहाटीनि खानापारा गेलेग्रा फोथाराव 1 लाख सुबुं गौमाखौ सिसिट'वानि गेजेरजों जाफुंसार होनाय आरो बर' गोजोन गोरोबथानि गुबै दफाफोरखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिननाय बर' आफादफोरनि हेफाजाब बायदि बे सावरायनायनि गेजेरजों माखासे गोख्रों थांखिफोर आजावनाय जायो आरो कार्बि आंलं, बिटिसि, डिमा हासाव गासै अट'नमास काउन्सिल लोगोसे ट्राइबेल राजखान्थियारि आरो संबिजिरारि गोहोखौ रैखाथि होनायनि थाखाय बर' आफादफोरा खौसेयै हाबा मावलांनोबो थांखि लायो। फैगौ 9 नभेम्बराव बिसानि जर'खा थान्दै जथुम्मा आरो 2026 मायथाइनि जानुवारिनि जोबथा सप्तायाव स्निथि बोसोरारि सावथुननि बान्था राननाय हाबाफारिखौ क'क्राझाराव खुंफुंनाय जागोन। खुंजानो गोनां हाबाफारिनि थाखाय मैया बिटिआर सोरखारजों लुफुंजानाय क'क्राझारनि सेरफांगुरियाव थानाय रुंसारि टिकेन्द्रजित नार्जारि गोसोखां डिजिटेल मिनि सिनेमा हलाव मिरु बिसानि मोनसे जथुम्मा जानानै थाङो। हाबाफारिनि सोमोन्दै बिसानि आफादगिरि फुंखा महिलारि आरो गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बिथांमोना आबुङै बाथ्रा फोरमायथियो। लोगोसे चीनआव खुंफुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल पिजेन्टआव फावखुंग्रि दीप्ति बसुमतारीनि बाहागो लानायखौबो बिथाङा साबायखर जासिदों। लोगोसे चीन हादोराव खुंजानाय मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल पिजेन्टआव भारत हादोरनि जानानै बाहागो लाहैनाय फावखुंग्रि दीप्ति बसुमतारीखौ देरहासार होनायाव हेफाजाब खालामनो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। बिसानि आफादगिरि फुंखा महिलारि आरो लोगोसे गाहाय नेहाथारि गुरु पबित्र बर' बिथांमोना भारत हादोराव साइक्ल'ना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन महर लादों, जायनि जाहोनाव अन्ध्र प्रदेशनि बोरिमायाव घन्टासेयावनो 90 निफ्राय 100 किल'मिटार गोख्रैथिजों बार बारगासिनो दं आरो अखा हाबायबो थादों। बे बारहुंखाया मैया मोनासिमाव मछलीपट्टनम कलिंगपट्टनमनि गेजेराव काकिनाडानि खाथियाव बारहुंखा सोमजिनायनि सम्भावना दंमोन। बारहुंखानि गोहोमनि जाहोनाव सानजा गोदोआरि, सोनाब गोदोआरि विशाखापट्टनम, अनाकापल्ली, किनासिमा, काकिनाडा, कृष्णा, नेपालर आरो प्रकाशम जिल्लाफोरजों लोगोसे थाद'नाय गैयाजासे अराय सम अखा हानायजों लोगोसे गोख्रों बारफोराबो गोहोम खोख्लैगासिनो दं। गोबां लामाफोरा दैबानानि जाहोनाव गोदोलांदों, जायनि जाहोनाव ओनसोलफोरा गारिफोरनि होंगो दोंगोबो जेंना सोमजिहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला 1400सो गामि आरो गं 44 सोहोरफोरा बारहुंखाजों गोहोम गोग्लैनायनि सम्भावना दं। खैफोदनि गिनायखौ लानानै खुंथाया गोबां जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट फोसावदों। खौरां मोननाय बायदिब्ला विशाखापट्टनम, अनाकापल्ली आरो सोनाब गोदोआरियाव बोथोरा गाज्रिसिन महर लादों। गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोराव फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ थाबैनो साननैनि थाखाय बन्द' खालामनायबो जादों आरो बेफोर ओनसोलफोराव रेल आरो बिरखं सिबिथायफोरखौबो बन्द' खालामनाय जादों। क'क्राझारनि टेङापारा दिपु र'डआव अर खामनाय जाथाय। मोनसे गिख्रंथाव फोजोबस्रांलु अर खामनाय जाथाया मैया फुंनि समाव क'क्राझार सोहोरनि टेङापारा दिपु र'डनि साखाथियाव सोमजियो। क'क्राझारनि टेङापारा दिपु र'डनि साखाथियाव थानाय तेलेब मुसाहारिनि न'आव सोमजियो बे गिख्रंथाव अर खामनाय जाथाया। तेलेब मुसाहारिजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफ्रा गौरां दैसा सेराव छठ पुजा नायनो थांनाय समावनो हरखाबै अर खामो तेलेब मुसाहारिनि न'आव।
मिथिनो मोननाय बायदिब्ला बे अर खामनाय जाथायाव नखरनि सोद्रोमाफोरनि माखासे फोरमान बिलाइफोरजों लोगोसे फिसाफोरनि सोलोंथायारि फोरमान बिलाइ, निजुत मयना चेकजों लोगोसे गोबां गोनां लेखा बिजाबफोर, गानग्रा जि-जोम लोगोसे गासै 15 लाख रांनि धोन सम्पथिया अर खामनानै सेवहांगार जायो होनना मिथि मोनदों। DHFCआ अइल इन्डिया गल्ड काप फाइनालाव सौहैनो हाबाय। कलकातानि डायमन्ड हार्बार FC थामहिनबा DHFCआ फाइनालाव सौहैदों। दुलियाजानाव जागायगासिनो दङ अइल इन्डिया गल्ड काप फुटबल टुर्नामेन्ट 2025 नि सेमिफाइनालाव DHFCआ इउनाइटेड चिरां दुवार FCखौ 4 गलाव फेजेननानै देरहायो। DHFCआ जोबथा गेलेनायाव शिलं लाजं FCनि हेंथायै गेलेगोन होनना मिथि मोनदों। लाइमोन लिरगिरि खौरांगिरि SK बसुमतारीनि गिबि बिजाब उखुमब्रि फारसे नायदावनानैखौ बेखेवबाय। बाक्सानि सालबारियाव जर'खा जथाइ थुनलाइयारि जखन्थाइ खुंफुंदों। मैया बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सालबारि बियाब बाथौ गुथुमनि नब्लाङाव जारिमिनारि जर'खा थुनलाइ जखन्थाइ खुंनाया जानानै थाङो। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गासै 4 थुनलाइयारि गुथुमफोरनि जथायै बानजायनायाव जानानै थाङो बे जर'खा जथाइ थुनलाइयारि जखन्थाइया। बाहागो लाफैनो हादों फारियै फुंखा थुनलाइयारि गुथुम, दाउदारा थुनलाइ गाथोन, बरपेटा रड, हादान थुनलाइयारि आड्डा, सालबारि आरो बाथोन थुनलाइयारि नखर रुपहि, बिजाब बेखेवनाय, खन्थाइ आवरायनाय आरो मेथाइ रोजाबनाय बायदि हाबाफारिफोरनि गेजेरजों जर'खा थुनलाइ जखन्थाइया मेहेरगोनाङै जानानै थाङो। मख'नो गोनांनि लाइमोन लिरगिरि खौरांगिरि समाज मावथि SK बसुमतारीनि गिबिसिन खन्थाइ बिजाब उखुमब्रि फारसे नायदावनानैखौ बे मेहेरगोनां हाबाफारियाव बेखेवनाय जायो आरो बे बिजाबखौ बेखेवनानै होयो 2018 मायथाइयाव लाइमोन साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि पुर्ण ब्रह्म बिथाङा। गोबाव सम गोग्लैनानै थानाय गावनि गिबि बिजाब थामहिनबा सोरजि बिजाब उखुमब्रि फारसे नायदावनानैखौ फावगिरि, फोरोंगिरि आरो समाज सिबियारि मेन्देला ब्रह्म, दैमासानि गोख्रों नाजाथाबनाय हेफाजाब आरो ओनसोलनि गोबां समाज सिबियारि बिथांमोननि हेफाजाबाव बे बिजाबा आबुं महर मोनदों होनना मिथि मोनदों। समाजारि बिजोङाव गोसारदों मोनसे समनि हारिनि फारसे थामहिनबा हारिनि फारसे सानग्रा, हारिनि थाखाय गसंथानानै हाथियार लानानै सोमावसारबोनाय जि बिदायजों लोगोसे इउटुबार प्रकाश नार्जारिनि मोनसे फट'आ ससियेल मिडियायाव गोसारदों। जेराव प्रकाश नार्जारिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों फोसावनानै होनायखौ थांनाय गोबां दान सिगाङावनो बिथाङा फोसावनानै होदोंमोन, नाथाय बिथांनि सावगारि सेबखांनानै फोसावनाया ससियेल मिडियायाव गोबां गोसारनायखौ नुनो मोनबावदों। प्रमद बर'नि सोरखार खुंथाय समाव लिगेल क्राइटेरियाजों सायख'जानाय BTCनि 150 बिनायसाफोरनि मण्डल ट्रेनिंआ 24 नबेम्बर खालारनिफ्राय जासिगोन। बेराफारसेथिं बावैसो सिगां हाग्रामा महिलारिया हानि मोनथायनि सायाव मोजाङै खामानि मावनो आंखाल जानाय मण्डलखौ गोदानै सा 200 थिसनथाइ होनो फोसावदों। नाथाय BTCनि गोजाम सोरखारनि समावनो लिगेल क्राइटेरियाजों सायख'जानाय BTCनि सा 150 बिनायसाफोरनि ट्रेनिंआ फैगौ 24 नबेम्बर खालारनिफ्राय जागायगोन होनना फोसावदों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि आसामनि लाट मण्डल ट्रेनिं लानो थाखाय हाइकर्टनि वाइड अर्डार डेट 6 अक्ट'बर 2018 नि WPC 8364/2018 अर्डारजों गोरोबनाय जानांगौ होनना फोरमायदों, जाय बिसारथिफोरा सायख'जानाय बिनायसा। बे बेलायाव आथिखालनि BTC सोरखारा थिसननो नागिरनाय सा 200 मण्डलनि मासियाव बे 150 बिनायसाफोरा थिसनजागोन ना जाया, बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों। रुंसारि जुबिनखौ मोजां मोनगिरिफ्रा सान-हर रय बिनाले सावथुनखौ फोसावदिं खालामनायाव मुखुब नांथाबनायखौ नुनो मोन्दों। फकिराग्राम आरो सिटिला ओनसोलनि बायदि गामिफोराव रय बिनाले थामहिनबा जुबिन गार्गनि जोबथा सावथुननि थाखाय पस्टार लागायगासिनो दं। जेरैबायदि जुबिन गार्गनि जोबथा सावथुन रय बिनालेया आसाम आरो हादोरनाङैनो गुवारै फोसावजानो हमदों। बे समावनो जुबिन गार्गनि अनसायगिरिफ्राबो बेखौ सान-हर फोसावनायाव मुखुब नुनो मोन्दों। क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम लोगोसे सिटिला बायदि ओनसोलफोराव लाइमोनफ्रा सांग्राङै रय बिनालेनि सावथुननि पस्टार लागायगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला खौरां बुथुमनाय समसिम रय बिनाले सावथुननि एडभान्स बुकिंनि गासै कालेक्सन खालामनायखौ बुंनो थाङोब्ला दासिम 2,35,000 टिकेटआ सल्ड आउट जाबाय। मिथिनो मोन्दों दासिम 9 करोड़ 20 लाखआ एडभान्स बुकिंआव मोनहैनो हादों, थामहिनबा बक्स अफिस कालेक्सना गासै 9 करोड़ 20 लाख जाहैनो हादों। रासिया हादोरा आमेरिकाजों खामानि मावनाय नङा। थांनाय समबारखालि थामहिनबा 24 अक्ट'बर खालाराव रासियानि हादोरगिरि व्लादिमिर पुतिना मोनसे गिदिर थिरांथा लादोंमोन, जाय आमेरिकाखौ सोमोनांहोदों।
मख'नो गोनां बाथ्रा दि गोबाव समनिफ्रायनो आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ रासियानि हेंथायै बाथ्रा बुंगासिनो दंमोन। गोबां दाननिफ्रायनो आमेरिका आरो रासियानि गेजेराव गुसु दावहाया सोलिबाय थादों। ANI नि मोनसे रिपर्टनि बायदिब्ला पुतिनआ ट्राम्पनि हेंथायै राहा लादों। पुतिनजों सागान होजानाय बे आयेनखौ दाननि जागायजेननायावनो रासियानि पार्लियामेन्टआ गनायथि होदोंमोन। मख'नो गोनां बाथ्रा दि रासिया आरो इउक्रेननि गेजेराव गोबाव समनिफ्राय सोलिबाय थानाय दावहायाव आमेरिकाजों लोगोसे गोबां हादोरफ्रानो इउक्रेननि फारसे गसंनो गोनां जादोंमोन, जायनि जाहोनाव पुतिनआ निउक्लियार गोहोखौ गोख्रों खालामनोबो बिथाङा सिगांबोदोंमोन। बावैसो सिगां रासियाया परमाणु गोहोजों सोलिबाय थानाय बरिजिक क्रुज मिसाइलखौबो आजावनो थांखि लादों। बयजोंबो मोजां मोनजानाय रुंसारि जुबिन गार्गनि थैनाया 39 सान बारलांबाय, नाथाय बिथाङा दासिमबो थार बिजिरनायखौ मोननो हायाखै। बाक्सा जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय श्याम कानु सिद्धार्थजों लोगोसे साबा दायनिगिरिफोरखौ जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनायनि उनाव बिजिरसालिया शेखर आरो अमृत प्रभानि सायाव बिजिरनायनि रायखौ होदों। रैखाथि जाहोननि थाखाय सानैखौबो मंगलबारखालि बिजिरसालियाव हाजिर खालामनाय जादोंमोन। CJM बिजिरसालिया सानैखौबो आरोबाव 14 साननि थाखाय जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरो। मख'नो गोनांदि शेखर ज्योति आरो अमृत प्रभाया हाफ्लं जोबथेसालियाव जोबजानानै दं। जुबिन बुथारनाय जाथायनि सानै दायनिगिरिखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय 14 साननि थाखाय जुडिसियेल कास्टडियाव दैथायहरनाय जादों। फारसेथिं बाक्सा जोबथेसालियाव श्याम कानु सिद्धार्थ आरो सन्दीपनजों लोगोसे जुबिनि सानै बडीगार्डफोरा फैगौ 14 सानसिम थागोन। बे आयदाखौ लानानै दासिम सा 60निबो बांसिन सुबुंखौ साखि महरै आनजाद नायनाय जादों। एसआइआ गासै नायबिजिरनायखौ बुजिनो थाखाय सिंगापुरावबो थांदोंमोन होनना सुलुङाव फोरमायदों। हरखाब जाब्रबथाय जायोब्ला थाबैनो हेफाजाब होनो थाखाय तामुलपुराव मक ड्रिल खुंदों। तामुलपुर जौसिन गेजेर फरायसालिनि लांगोना मोखाङाव तामुलपुर जिल्ला खुंथाय जिल्ला खैफोद सामलाय आफादनि सिङाव थानाय गासै जिल्लानि बिबानगिरि आरो फरायसालिनि फरायसाफोरखौ लानानै मोनसे मक ड्रिल हाबाफारि लानाय जायो। बे मक ड्रिलनि थांखियानो जाबाय हरखाबै बांग्रिं मावनाय, हरखाब जाब्रबथाय जानाय आरो अर खामनाय बायदि खैफोदनि समाव थाबैनो हेफाजाब होनाय आरो रैखाथि खालामनाय बायदिनि सांग्रांथि होनाय जायो। बे हाबाफारिखौ तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय गं 41 फरायसालिफोराव फैगौ 25 अक्ट'बर खालाराव दिन्थिफुंनाय जागोन। बे मक ड्रिल दिन्थिफुंनाय मावफारिया फरायसाफोर आरो सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनायाव गोबां मदद होगोन होनना मिजिंथिनाय जादों। मैयानि बे हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला खुंथायनि मावफारिया अर खोमोरग्रा सिबिथाय थामहिनबा NDRF SSB हान्जानि मावफारियाफोरा नुजाथिदोंमोन। दिनै गोथार मंगलबार बारायाव मिरु बाथौ थानसालि गुवाहाटी बाथौफुरियाव उदालगुरि जिल्लानि सिनाकना बहमला माहारा गामिनिफ्राय गासै सा 70निबो बांसिन बाथौ सिबियारिफ्रा आर'ज गाबफैदों। दिनैनि बे हाबाफारियावनो बोसोन बिबुंथि लाखिदों गाहाय नेहाथारि गणेश दैमारि बिथाङा आरो बाहागो लादों लोगो आफादगिरि मोनारोम बर', गाहाय गोथारि काशीनाथ सोरगियारि, लिंथुमगिरि दौरि हान्जा अमृत गयारि, नेहाथारि गपि सोरगियारि बिथांमोना। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों मोनसे आलादायै खौरां। आथिखालनि बर' लाइमोनफ्रा बबे लामाजों थांगासिनो दं? दासान्दि बर'नि माखासे दैदेनगिरि राजखान्थिगिरिफोरखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नंखायै AI नि मददजों भिडिअ खालामनानै फेसबुक आरो जायखिजाया ससियेल मिडियानि गेजेरजों स्प्रेड एबा भाइरेल खालामनानै होनायखौ नुनो मोनगासिनो दं। थारैनो बेबायदि AI नि मददजों नंखाय भिडिअ खालामनानै रायजो राजाफोरनि गेजेराव मा दिन्थिनो सानदों? माब्लाबा बुलायनाय, माब्लाबा गाबनाय, माब्लाबा इनाय खालामनायफोरखौ पस्ट खालामबोबाय थादों। बेबादिनो BTCनि बिसायख'थिनि फिथाइ जोबनायनि उनाव UPPL दोलोआ जेननायनि उननिफ्रायनो बायदि आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि मददजों माखासे दैदेनगिरिफोरखौ पस्ट खालामगासिनो दं एबा पस्ट खालामबोबाय थानायखौ नुनो मोनदों। फिन आरोबाव बे खेबाव हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि दैदेननाय UPPL दोलोनि सिम्बल एबा सिनायथि ट्रेक्टरखौ दिखोनानै मोनसे भिडिअआ समाजारि बिजोङाव भाइरेल जादों। थामहिनबा हाग्रामा महिलारिया मोनसे आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि गेजेरजों बानायनायखौ नुनो मोनदों दि जेराव हाग्रामा महिलारिया ट्रेक्टरखौ दिखोनानै लानायखौ नुनो मोनदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउब एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा।